हेलो लोगोफोर आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन बयखौबो गिबियावनो बरायहरनाय थाबाय। बे समावहाय आं दोंसे मेथाइ खननो नागिरदों, आसामिस मेथाइ गस्पेल। आङो लोमजागासिनो दं आरोना, अब्लाबो इसोरा आंखौ सोखादों। आं जि मुलि एबा बिजिफोरखौ बाहायदों बिनि गेजेरजों इसोरा आंखौ सोखादों आरो बेखायनो आं रंजानायजों दिनै मोनसे मेथाइ खननो लादों। नोंथांमोना खोनासंदो आरो मेथाइखौ। Jibonot Gutai Homoi Eswrni Mungwi Jibonot Gutai Homoi Eswrni Mungwi नायनायनि थाखाय बयखौबो साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोनथोंसै। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला एबा मेथाइखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन, लोगोसे भिडिअखौ लाइक आरो कमेन्टबो खालामगोन, लोगोसे हायोबा शेयारबो खालामलांगोन। नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय। बाय बाय।